Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो नोंथांमोनाथ' दिनैहायनि भिडिअखौ थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै मिथिखादों नङा होमबा? दा नै अनला देगासिनो दङ आइया। ओमफ्रायो माने मैयानि भिडिअखौ नोंथांमोना नायदोंबाथ' मिथिगोन ना, मैयायो जारिजों दाउ जानो नागिरदोंमोन ना, न'नि बारियावनो जों जारि खादोंमोन ना, बे जारिजों न'नि लकेल दाउजों संना जादों आरोना दिनै हराव। ओमफ्राय दा बेदरखौ माने एसे बुरजामोन नालाय, ओमफ्राय सानाव खावसे जानो होनना दोनदों आरोना। ओमफ्राय दा जोङो अनलाजों संनो नागिरदों आरोना। नोंथांमोनजोंबो शेयार खालामनोसै दिनैहायनि दिनखौ, दिनैहायनि जोंनि अनला ओंख्रि संनायखौ बा माबायदि जायो। नोंथांमोना ब्लगखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय नायलांबाय थादो बिदिब्ला ब्लगखौ जोबजासिम। दायोथ' दाउ बेदरखौ एवनानै पुरा दैबो होखाबाय आरोना, ग्लब ग्लब गोदौगासिनो। दे गेब्लेसिगोन आरो गेब्लेसिगोन आरो फिथा जानो लुगैदोंमोनलै, फिथा जानांगौमोन। फिथा जानो लुगैबाय दं। ए थिङाव नागिरबाय आरो बारा गोदोथिंबा थिङाव नागिरबाय। दुखु दुखु जाबाय दे। जानोसै बिराद गोबावनि उनाव दिनै अनलाजों दाउ। बिराद गोबाव जाबाय बे टिभिया। ओमफ्राय मोजां खामोन खोमा माबाया। ओमफ्राय दा साउन्डल' फैया आरोना, ओंखायनो नयदा लांनोसै आरो फाहामना लाबोनोसै। जों मबाइल नायजोबबाथाय मा नायगोन मा मागोन जायो फैनाया। दा फाहामना लायनोसै। दायो माने अनलाखौ माने अनलायाथ' देगासिनो दङ, माने अनलाखौ होथ'यैनि सिगां नै दायो मा होनो ग्लब ग्लब गोदौगासिनो आरोना। बेदरखौ एवफ्रामनानै पुरा नै ग्लब ग्लब गोदौ होबाय दङ, दै होनानै दै बुरजा होखाबाय आरोना, अनलानि होखाबाय। गोबाङैनो दोनदों आरो नै दानिया आं अनला उरबानो मोनसिगोन। ओमफ्राय गंगार मस्ला थायो। औ नायनो गंगार मस्ला थायो माबार उरजासिगोन खोमा ना नै। औ इउरा आङो माने दै होनानै गलायखायो, होमबाना गथा जाया। खनसे लागैनो दै होखानोसै एसे होगोन। ओमफ्राय खायसेया अनलाखौ गोरानै उरो आरो ओरैहाय गोरानै हरनानै, बिदिया लाद्रा जानो ओरै माने गोदौनायाव ओरै फ्र फ्र हरबाय थायोना। ओमफ्राय बिदिया लाद्राबो जायो आरो माने गथा खानो गोरलै जायो। बे आरो गुब्रुखाबाय नालाय, बेया माबाला आरो हासिनो ओंखारगासिनो बिनि मोदोमनाया। गथा जायैनो चान्स थायो। आरामसे जाखासिगोन दा गोदौबानो। बेदराथ' बिराद गोबाव गोदौखाबायना फ्राम फ्राम एवनानै। नै बेबायदिखौ अनलाया होमबाना गथा जाया, नै गथा लाद्राखानोसै आरोना। नै दिनैनिया आइनि आइडिया मथे, आइनि मथे संदों आरोना। नायनोसै गोथाव जायोना जाया, नोंथांमोननोबो खोन्थानोसै। दहाय इसिङाव लेथ्रा नुदोंमोन ना भिडिअखौ, एकदम मेगना जोंदों ना। दायो लोगोफोर ओंख्रियाथ' एकदम ग्लब ग्लब गोदौगासिनो, ओंख्रिखौ आइया नायगासिनो दङ। ओमफ्राय आं दायो सोरबा सोरबा गंगार मस्ला, सोरबा सोरबा नगा दुन्दिया होनो। ओमफ्राय आं मोननैखौबो बुजि मोनो आरोना, मोननैखौ होनबाबो। ओमफ्राय दा खानो नागिरदों आरोना, अनला ओंख्रियाव होनो थाखाय एसे मोदोमथोंसै खानोसै गंगार मस्ला। ओइ बारिथिंबो दङ, ओमफ्राय नै आं बिथिंनिखौ खाग्रोनोसै आरोना, गोरलै गोरलैखौ खानोसै। नैलाय नै बोरायसो। नै गोरलैखौ खाबाय आं। एकदम मोजाङै सुनांगोन, हा सारखांजोबना दङ, अखा हादोंमोन नालाय। नै इथिंबो दङ। ओइ नै इ फांसेया खाजागोनथ' ना? ओमफ्राय नै इबो खाजागोन खोमा। ओमफ्राय नै गोरलैखौ खानि। ओमफ्राय आरो इ फुला जि मोजां बारना दं जानानै ना, बे बरिया बारना दंखायो फुला। नै एकदम पिंक कालार, आंनि फेभरेट कालार। आरो नैबेबो जि मोजां बारना दंखायो, नैबे खाथियाव लालाय। बिराद मोजां मोजां जाना दं नै, गोरलै गोरलैनो। एसे भरानो होनानै होनोसै गोथाव जानायनि, मोदोम फबथारनायनि। अनला ओंख्रि गोबावजों जायांदो जिहेतु।
दुन्दियाखौ होनोसै आरोना लोगोफोरनि एकदम मोदोमफबजोब्बाय साखिनायनांसिगोन दायो एसे एरग्लुंना हो एरबाजो गथा जाथाराखै इसेबो ना बिराद मोजां जाखादो बारा गथाबाथाय मोजां जाया लाद्रा जायाखै दा लकेल दाउआ एसे हारा हारा जायो आरोना बयलारबासो मोदोम जायो साखिनायदो दायनायाबा आं ओंखामखौबो जानोसै अनला ओंख्रिखाय नामा आङो रोसिखौ साखिनायनोसै आरोना खारै नांदोंना नाङाखै सामसखौ संख्रि नांदोंना नाङाखै एसे साखिनायनानै नायनोसै ओमफ्राय जानोसै आरोना बिराद ओंखामखौबो दिनै फुंनि जायाखै जोंहा ओंखामखौ अनला उरखांबा गथा जायो गोदौलाय थाबाथाय बांद्राय गोदौबा खारैया जाखादों मा एकदम ग्रोब जाखादों जखानि जादों जखानि जाखादों संख्रियालाय गासिबो पारफेक्ट जाखाजोबदों एसे नायबावनोसै खोमोनसै आं बादे आं ओंखाम जानोसै आं एसे नायबावनि र' खोमोरबाय दा नोङो बिराद लुगैदों आरोना अनला ओंख्रि नालाय नो ओइ गुदुं गुदुं जाया एसे खोमना दोननि माने मोदोमनाया सिखारो आरो माने ना गथा जाबावनो नांगौ नामा नाङा जाखाबाय जाबाय दे दा हरावबो जानांगौ माने नांलायबा एसेयानो एफा गोथाव जाखादों जानो नांसिगोन दा थाइबें हानसै ना थाइबें माबा था गाइखेरा दिनै बुरजायैनो ओंखारदोंमोन ना जाहाना नै गाइखेर लोगोफोर गाइखेर साथ' लोङा बारा होमबाबो नोंनिफोरा लोङोना आंना थाइबें हानसै आरोना माया मा खालायदों हानो मोनो थाइबेंखौ नैयाव हां मोजांसो उनाव स्रां नुवाखैना जिउ आं ओंख्रि हायदो होननानै थादोंमोन होमबा इयावनो हायदो दे ओंख्रिखौ आं थोरसियाव हानो थोरसि गुफुराव हा केमेरामेना अनला ओंख्रिखाय हाथारलानो नेनो जानो जाथारगासिनो मा होनो आंखौ ना मानसिफोरा भिडिअनियाबो जेनेबा खाथि खालानि बा आंनि लोगोफोर बा जोंहानि आंनि न'खरनि बा रिलेटिभफोराबो होनगासिनो आरोना नों बिराद मोदोम जाबाय गलापि नों बिराद मोदोम जाबाय गलापि बिनिफ्राय बारायनांला दे बिनिफ्राय बारायबावबा गाज्रि नुगोन मोजां नुनाय नङा इदि होनगासिनो आरोना आं जेबो फिलखौनो खालामाखै आरोना लोदो जादो ना मा जादो बेखौ फिल खालामाखै खिन्थु आं जेथिया बाहेरायाव ओंखारलाङो होमबानो होनो आरो नों आगोलाव एकदम टेपापा फिसामोन ओमफ्राय दा बिराद मोदोम जाबाय आरो इदि होनना होनसोगारो आरोना आंना लोगोफोराबो आरो बिदिनो सिनायनायफोराबो ओमफ्राय आयनायाव आं बिदि होनजाहरनानै लोगो लोगो नायफैबावो लोदो जामारदो नामा आङो होननानै एकदमबारे आंना हासबेन्डआबो होनदों आरो एसे मटि जामारदो होननानै ओमफ्राय नोंथांमोना आंनो खोन्थाहरफिननाय देनाय सोरबा सोरबाथ' होनो मटि जानायखाय मोजां नुदो सोरबा सोरबा होनो बिनिफ्राय जानांला होननानै ओमफ्राय बयबो खोन्थाहरलाय आङो माने मटि जानायखाय एकदम गाज्रि नुदों ना मोजां नुदों ना बिनिसाय एसे जाबावनांगोन मोदोम जोंहा माने दाखालि आङो गामियाव थांदोंमोन नालाय जोंहानि आयं मोना होनदों आरो बिनिफ्राय मोदोम जानांला गाज्रि नुगोन होननानै ओमफ्राय नोंथांमोनाबो बुंहरदो आंनो नोंथांमोनाबो आंनि फेमिलि जिहेतु नोंथांमोनाबो होनहरबानो जाबाय आं माने एसे मोदोम जाबावनांगोन ना दा जेरै दं ओरैनो थिगैनो दंखायो सुबाय आं फैद' माथोलाय दहायलाय आथुथा जादोंमोन ओंखाम जानोसै होननानैलाय आलु फिसा गैया आलु फिसाया नायनाय गोमोन गोजासो नै ओरैनो नायनाय मेगना जोंदों नामा जोङाखै दे लाइटखौ होदों माने लकेलखौ जानांगौ गोमोनबाबो जाद' अनला ओंख्रि नांगौबा दं लकेल जागोन आलु फाग्लाखौ नाबो बानलु सिब्र'
जोंनिसिम जानोसैहाय लोगोफोर दे नैखो थाइबेंखौ नैथिं लादो एसे मा होनो थोरसियाव हरनोसै आङो जादों अनला ओंख्रै जा गुदुंथार आलु जानो बाराबो जानो हाया आङो ओंख्रि लगायना लगायाखै आबै मोना लगायदो जाफैदो संख्रि लगायाखै लगायदोहाय लगाया जायो नामा आंनिया दैयावबो ओंख्रि मासा ओंख्रि मासा नों आलुखा ओंखाम जेसे खोबनायाव हान्थि खालि तेने तो ya मा होनोलाय आं मा होनोलाय जागोन नोंलाय jangan lupa jangan lupa Không nghĩ là gì ạ? Nó đi theo cái Enggak nak apa? Manusia. Itu rendah. Sebentar apa bang? Jangan ganteng. tahu dah bukan Leo. Ini sih pandu ke saja ya, sabrang-brang menjadi. Ini jahat dah. On Leo dari normalnya nggak. Terus jahat dong dia. Sabar saja betul. Khám nắng gòn được không? Nắng lại. Nắng gòn. Bây giờ cứ thâu giả bài thập leng lại được một tí xin ra xin đồ sao? À vậy, không sao thì giờ này về nhưng không sao vậy thật à? Dài á nên không có nước. Ăn sẽ không dày mà nấm bà. Thì này con dẹp. Chứ cứ thâu bắt thì dày mà nè bé đồ phơi thì đi nơi xí chả bắp. Cho vào đây. Ra thâu vậy. Mà nè बेदरबाबोथ' बारा एसे बुरजा जाया माने एसे बेदरफोर नाफोर थाबा एसे ओंखामा थाङो आरोनो दिनै हराव जे एसे मोजाङै जादो दिनै हराव जानाय दा जानाय बायदि जाबा नामा ओंख्रि गैला नांखा जानांगौ अबे फानलु आइना फानलु सिब्रुआ जायासै रावबो जादो नैलाय जों जादो ना आलुसो गारदों आं बेदरखौ लानो दे ला गाबोन नांगौ एसे बेदर Dong, dorsior. दरनै नांबावगौ Enggak. दरसे लानि एसे सान्दुङा दुंगारगारबाय अखा दोमैलुलुसो जादोंमोन ओंखाम फिसाबो बिराद बुरजा ओंखाम जाबाय आं दिनै लोगोफोर आरो खनसे लाबावबाय नै बुरजा ओंखाम जानाय खिन्थादों आङो लोगोफोरनो माने दहाय खनसे लाखांबावबाय आं आरो लाबावबाय दा नै जानांगौहाय ना लोगोफोर जानो हानायखिनिखौ ओंख्रि एसे बेदरखौ नांला दे जाबाय Ang berusia lo, beda mana?
लोगोफोर ओरैबायदि जाबाय आं ओंखामखौ माने नांनायनि बारायानो जाबाय आरोना ओंख्रिया ओरैबायदि गोथाव जादोंमोन ना पावार बेंकआ चार्जआनो गैया होनोमोन ए आं पावार बेंकखौ चार्ज दं होननानै होना दोनगासिनो आरोना चार्जआनो गैला इन जाबाय थै ओरैनो आं होनानै लागासिनो आरो बख'नोसै आं चार्जारखौ ओमफ्रायो लोगोफोर दाथ' ओंखामा एकदमबारे नांनायनि बारा जानानै लाबाय गांगांनो दा नै जिरायदों ओमफ्राय गय जानो लुगैदोंमोन बेदर जानायखाय गयबो गैया ओरैबायदि ब्लग भिडिअ नायो आङो बांसिन आङो बेस्थ थायो माने बेलेगफोरनि ब्लग भिडिअ नायनानैनो बेस्थ थायो आं बांसिनानो आरो बिराद मोजां मोजां चेनेल ओंखारबायना दायो फिसा फिसा चेनेलबाबो ओरैबायदि मोजां मोजां ब्लग भिडिअ लाबोयो माने एकदम नायनो नेना थालायलायो आरोना आङो ओमफ्राय दसे मबाइल नायनोसै ओमफ्राय बेखिनियावनो आङो दिनैनि भिडिअखौ दोनथ'नोसै आरोना लोगोफोर मोजां मोनदोंबाथाय लाइक खालाम आरो गोदानै जुदि नायसनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला जोंनि चेनेलखौ ओमफ्रायो बेखिनियानो आरो गोदान भिडिअजों थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय खोन्थालायनांगौ